हांमा थाबाय सोरमोन नों अनजालि दान्दिसेनि थाखायल' गेलेफैदोंमोन आंनि बे जिउआव अननाय मोजां मोननायखौ होफैदोंमोन रानस्राव बे आंनि देहायाव थाजिम खालामफैदोंमोन नोंनि गोदै अननाया आंनि बिखा बिख्लोखौ नाथाय दिनै गोमालांफिनबाय बेसेबा गोजानाव बारफैदोंमोन नों आंनि बागानाव गलाब बिबार जानानै नाथाय साननैसोआवनो लहरायलांफिनबाय आंनि बे देरा गिजियाव नोंखौ फैगोन साननानै सुखुनि सिमां रनसायदोंमोन आं आंनि मोजोमसे जिउआव थार अननायखौ हास्थायदोंमोन सना नोंनि बिखा बिख्लोनिफ्राय नाथाय मोनाखिसै दुखु थाबाय सना गारबोनाय बै समनि मिजिंफोरा जायख्लं महरैल' नुजाथिफैदोंमोन नामा नों आंनि गोसो मन्दिराव गोसोखाङो दाबो बै बालाबारियाव सानैजों लुना दोननाय न'खौ गोसोखाङो दाबोनो फुंबिलिनि बारनाय सुदेम बारखौ नाथाय बुजियाखिसै आंनि गोथार मोजां मोननायखौ उन्दै समनि गारबोनाय देंखोआ रिंखांफैयो दाबोनो रोमै रोमै आंनि खोमा सेराव जुजाइनि अर बादि खामग्लिलाङो दोमो दोमो आंनि बिखा बिख्लोआ लैथोनि दै गुथाल बादि सौखांफैबाय थायो आंनि गोसो गोरबोखौ बेफोरखौ नों माबोरै बुजिनो सना नोङो बुजियाखिसै आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आरो अनोमोन फाग्ला गोसोआ दाबोनो नोंखौ मोननो बेसेबां हास्थायबायो सुजुनाय सिमाङा फैमाल जाबाय सना नोंखौ मोननायाव हांमा थाबाय आंनि बे जोनोमा खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।